होननायनि ना बिदैनि थिंजाय थास' बाप्पा सोर जानो लुबैदों आंजा जोंहा खामबाय नै खामाखै खामनाय नांबाय इखो हा होनो खिन्थु आं होना बा माबाखौ परथाफोर बनायबा रुनानै रोङाबा दै होना फैसा बनाय मा खालामनाय जादों बेलाय Hello everyone, welcome back to my channel. Good morning. दिनै मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसोजों बरायहरनाय थाबाय थुदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना होमबा सासेया मा बनायबाय थादों ना ओइ मा बनायदों मा बनायदों एंख्रं एंख्रं बनायनाया जाग्रोलांबाय माथो नोंलाय खुगायानो मावगासिनोसो माथो ना आं ब्रासखौनो जाहैबावसो खालामदों माने ब्रास खालामनानै मोखांखौनो हुगारनो मोनासै एखेबारे बेखौ बनायनाय नुनानै मोखां सुबाय माबाय डाइरेक्ट खायबाय आरो थावबो लायाखै जेबो लायाखै मा खालामनाय जादों बेलाय बिराद गरम ना रायजोफोर दिनै बाहेराव हायनाय लोगो लोगोनो जे मोजां बार गुसु बारदों दिनैनि भिउआ नै बियावनो माबा जानायमोन आरो माने जों जोंनि नापेनि आंनि बियानि माबाया किटचेना बेयावमोन बेखिनियावमोन इसानि बेयाव जानाय पुरा बेयावनो अमा बेदरा बा गोथाव बिराद मोजां संबाय आरो ना अमा बेदर ना दाउआथ' बेलेगसोमोन मिथिया बनायजेनबाय नै homemade परथा दां बोलो होनानै नानो बानानै गोथाव नुथारदों माथो ना ने थावबो हराखै जेबो हराखै थाव हराखै डाइरेक्ट दै दोंना बे माबायावबो बे गलायनायावबो जेबो हराखै संख्रिल'सो दैल' संख्रिजों दैजों सिनि होआखै हा मानो होआखै आरोलाय सिनिलाय खामानो मोनखाबाय ओमफ्रायलाय मानो बावैखौलाय दा उनाव जागोन हा दा उनाव जागोन खामखेद्रायबायदां आरो मानसिया ना जागोन बेखौ जागोनसो नुवाखै मोजाङै नुबायदां बिराद गोबाव मानि फकास खालामना दोनबाय बिनि मोखाङाव आं दिनै मोजाङै नायनालाय माबायसा मानसिया माबा मा होनोमोनलाय सोरबा माबाखौ परथाफोर बनायबा रुनानै रोङाबा दै होना फैसा बनाय परथाया बिदि जाया जे गोरानसो जायो आरो बिदि दै लाव होना बनाया हा गोरानसो नुवाखै परथायानो जाबाय जानायाबा नै होमबा परथायानो खाबा आटाजोंनो बनायदों माइरं गुन्दै देयाखै दिनै माइरं गुन्दै देयाखै परथायानो जाबाय बेलाय परथाखौनो जासिगोन ना होनजानायाबा आं बायसा बनाय रुनानै रोङाबा आरो टाइम थोआबा रे नै हरलायसिगोन आरो ना गोदान dulu harusnya doceng bawa mengenai दानो जागोन होनदो
Ini ngapa jalan mana mulai deh, jing yang mundur dah. Hai, hah? Sang sih dulu, angin di dulu naner kakak. Tepa. Hah? Siap dulu tepa. Tepa. सानाव फ्लेशलाइट होनांगोनलै जोंहा भिडिअ बनायबा बिराद दुखुथार खोमसिसि जायो इथिंल'सो नालाय नै बेल'सो ओमफ्राय आरो गैस्राया इथिंबो दोङो मोनसे दोङो इनिफ्राय आरो इथिं डाइरेक्ट दरजा खासे आरो इथिंनियालाय माहा मोनहानो सानालाय ना बिराद गरम जायो रे मबाइला फ्लेशलाइट होना माबाबा बनायबा ना जोंहा खामबाय नै खामनायनि नामबायखो हा होनो खिन्थु आं होना गोथावसो मोनजायो होनदो खामनाय ख्रेम गोथाव मोनजायो आलाय थैना होदों आरो बियो गरम जोब्बाय आरो मोखांखौसो थावखौ फुगारसो एखे थाव माने माबा खालामनानै ब्रास खालामखांनानै डाइरेक्ट नोंखौ बे बनायनाय नुनानै डाइरेक्ट भिडिअ लाफैखानायानो नङाबा बनायखांगौमोन होनदा बनायखांगौमोन ना नङाबा र' बेयो बनायबाय थासिगोन मालाय ना फैगासिनो आरो ना जानाया आं जाया गेससो जानाय मोनखादों आंखो दिनैनि खायद'आ मा खिथिना हरदोब्रा थिंजाय थास' बाप्पा सोरखौ जानो लुबैदों थास' माबा थै जाग्राया ना थै जाग्रा ना मा जाग्रा थास' फिथं आरो इथिंजाय होननायनि ना बिदैनि बेनिफ्राय आरो गिला नोंनि हरनि दालि दोङो आंनि हरनि दालि थिगानो दा होननाया बिथिं खाम ओमफ्राय बिथिं बे बनायबाय थासिगोन मालाय दा मोनबा जानोसै बेनोसै आरो दिनैनि ब्लगा जेबो गैया दिनै टाटा बाय बाय